खुलुमबाय आं स्टुडेन्ट सनाराम सियारि जायफोर बिथांमोना मोसानाय आयदायाव बाहागो लानो थाखाय जोबोद गोसो बै बिथांमोननि थाखाय मोनसे जोबोद मोजां खौरां फोसावना होनो सानदों बे खौराङानो जाबाय जौगा फिल्म प्रडाक्शना डान्स बडलेण्ड डान्स सीजन 1 2022 खुंफुंनो थाखाय साखाफारा खालामगासिनो दङ जेराव नोंथाङा बाहागो लानो थाखाय मोसानाय आयदानि जेबो फोरमानलाइ एबा सार्टिफिकेट गैयाब्लाबो बाहागो लानो हागोन आरो बेवहाय बाहागो लागिरिफोरनि थाखाय जेबो थिखानाय बैसोनिबो सिमा गैया थामहिनबा बयबो बाहागो लानो हागोन नाथाय अडिशनाव बाहागो लानायनि मुङाव नोंथांमोना रेजिस्ट्रेशन आरो प्रसेसिं फीनि थाखायल' होनांगोन साफायाव 500 रां बाहागो लागिरिफोरा गोसोआव लानो गोनांदि अडिशननि खालार आरो थावनिफोरा जाबाय फारियै 15 जुलाइ 2022 खालार खालि शिवम डान्स एकाडेमी उलुबारी बिजनी चिरां 16 जुलाइ 2022 खालार खालि बडलेण्ड गेस्ट हाउस काजलगाव चिरां 20 जुलाइ 2022 खालार खालि सालबारि जुनियर कलेज बाक्सा 21 जुलाइ 2022 खालार खालि सिमला स्टेट डान्स एकाडेमी बाक्सा 22 जुलाइ 2022 खालार खालि ड्रीम पॉइंट डान्स एकाडेमी मुसलपुर टाउन बाक्सा 27 जुलाइ 2022 खालार खालि एलिग्रो डान्स एन्ड फिटनेस स्टुडियो नार्सारी कम्प्लेक्स गलमा चौक उदालगुरि 28 जुलाइ 2022 खालार खालि रेम डान्स एकाडेमी टंला एबीसी प्ले स्कूल नियर टंला हायर सेकेन्डारी स्कूल उदालगुरि 31 जुलाइ 2022 खालार खालि सेरफांगुरि जनता कलेज सेरफांगुरि क'क्राझार 1 अगस्ट 2022 खालार खालि इनिगमा डान्स एकाडेमी गसाइगाव प्रेस क्लाब नियर गसाइगाव पोस्ट अफिस क'क्राझार आरो 2 अगस्ट 2022 खालार खालि आर्ट एन्ड मोशन डान्स स्टुडियो नियर मदन मोहन मेडिकल जेरी रोड क'क्राझार मख'नो गोनांदि जायफोर मोसागिरिया साबसिनै बादायनानै ग्रेन्ड फिनालेसिम सौहैनो हानानै सेथि नैथि आरो थामथि हिसाबै सायख'जागोन बै बिथांमोननो फारियै 30,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ 20,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ आरो 10,000 नोगोद रां ट्रफी लोगोसे फोरमान बिलाइ गथायनाय जागोन अब्लालाय मानोथो बेबायदि सनानि खाबुखौ ओरैनो हगार हरनो फैदो बिदिब्ला बयबो बाहागो लाफैदो गाव गावनि मोसानाय आयदायाव थाखुमानाय रोंगौथिखौ दोनखुमाबाय थायालासे डान्स बडलेण्ड डान्स सीजन 1 2022 नि गेजेरजों दिन्थिफैदो आरो देरहासारनायनि मुं सोरजिदो आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बर 7637814897 आरो 8838874462 आव थोंजोङै जगाजग खालामहरदो गोजोन्थों।